हाय लोगोफोर एआर बर' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दा आं थांनो नागिरदों मोनसे जायगायाव आरो उलुनियाव बेरायनो मागोनि लोगो सासे लिंहरबाय दं। बिनिफ्राय आंजों लोगोसे थांफाबावगोन साथाम लोगोफोर। दा बिसोरो सापरनिफ्राय फैगासिनो दं। दा इनफोरखौ नायगासिनो दं आरो। थांगासिनो लोगोफोर जोङो दायो। दा जोंनि गामि बारबाय बारनानै ओमफ्राय र' मिसामारा दायो मिसामारा तिनालि नांबाय आरो। बेनिफ्राय दा जोङो नैखिजाय हाबलांगोन बेखिजाय नावखाथा मोनगोन आरो नैखि लामाजों जेनेबा लामायाबो र' नै दायो जोङो नावखाथा मोनफैबाय। नै नावखाथा सम आरो ओरै सिदा थांबाय थाबाथाय नावखाथा मोनगोन 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर। बेखिजाय आरो नलबारि होननायबो दं। बेखिजाय आलु गायो मानसिफोरा बिरादनो। दा जोंनिखि थांगोन आरो बेखिजाय दैबारि मोनगोन। आंना लोगोफोरा मोनफैजोब्बाय। लोगोफोर नै गारिया गंसे गारबावबाय। गंसेया माने फैनायावनो सेना जना होबाय। जिबायदि गिदिर गोजा मानसिफोरा खिफरा गोजा सेनानो जना होबाय। दैबारिनि लामायो लोगोफोर नाय। दैबारि गोजा लोगोफोर बियो गासिबो जेबो खेथि मावनाय जाया बेखिनियाव ओरैनो बेखार थाथारो। ओरैनो लानोसै ना जोंनिफ्राय खाथि खाथि खालामसै खालामगोनसै नामा खालामगोन। नावखाथा फोथारियो लोगोफोर दैज्लाङाव बिराद दै जायो। दैयानो फुल जाना थाबाय थायो आरो बेयाव। दाबो नै दैयानो रानजोबाखै। लामायानो जि लेथ्राखा लोगोफोर ओंखारनोसो गोनां जाबाय जोङो। दिनै सासे थांगासिनो सलायनानै। जों सिगां बिदिनो बारदोंमोन होमबाबो देग्लाय दलं होबाय मोजाङानो जादों। बरिया भिउआ जामजिं बिलाइयो लोगोफोर। गोदो बिराद ना मोनोमोन बेयाव आजिखालिथ' नायानो गैला। बिथांमोना थाबायबोगासिनो दं नैबे सराइघाट दालाङाव। थाब थाब फै। जा हिंसा हिंसाखा जोंना लोगोफ्रा नै सासे बड'फा फैदो जोंहा। बिदि आरो नै गारि सालायबाय जोंना बड'फाया मोजाङै देखायनांगौ आरो। न' मोनजेनबायानो लोगोफोर नै बे गामिखौ लंखा होनो आरो माने बर' मानसिफोरा थायो बेयाव। नै आलु बागान बादाम बागान बादाम बर' गामि बियो लंखा रायजो। रावबोनि लंका नङा दे। एखे नामायलांनि उलुनियाव दैबारिनि मानसिफोरा माबायदि जायो नाय लोगोफोर। नै नंगौथ' आरो बे गामिनि नामा उलुनि। बेयाव बर' मानसिफोरानो दं आरो रायजो जानानै बर' गामि बियो। मोनफैबाय लोगोफोर जोङो नै दा जायगायावहाय। मोनफैग्रोबायानो माखासे मालाय। आसल बोरै खबरा? मोजां मोजां 1 तारिख दे 1 तारिख। Dengan bisa gede. Lama juga kalar. Gari kali nang ulun itu lima. Dah lama lentera betul masih mulai. सानोसै लोगोफोरनि मागोनि फिथा थावनि जाबाय आरो नायनोसै बेसे गिदिर देरदों नाखै सादिखौ फिसाखौल' जाखायालै जोङो
ना फिसाखौ जानाय जानाय नङा दै होनखानाय जादों मोजां गिदिर लगायखा साबोन जानो लाबाय लोगोफोर सबाइजों हांसो बेदर आरो ना भाजि